जोबोद गोजोनथाव लोगोफोर मोननै पार्टिनि दैदेनगिरिफोरा जयै वाव जों दाब दाब जायगाफोराव बिदि मुंख्लंफोरनि मुङै बरिया मोजांलै गैया दाबो रावबो गोसोआव माथो होनब्लाबो खुलुमबाय लोगोफोर भिडिअखौ जागायबाय दिनै न'निफ्राय जागायलायबाय जोङो थांगोनाथ' जों दिनै सर्टकाट लामा लासिगोन थांनांगौआथ' चिरां डिस्ट्रिक्टनि बेंटल अन्थाइबारि फुटबल खेला सानै आजोलाफोर दं सिंगेल बय जैमल नार्जारि सिंगेल बय बेबो सिंगेल बय बिग्रान्थ बसुमतारी जों साथाम जाहैबाय हेल' नानि दे हेल' औ जों बल नायनि दे माथो साबि थाथ'दो आंनि हरदो साबिया थांनायसै हरदो थाथ'दो दे बाय बाय थादो दे थांजोबबाय रावबो गैया गामियाव Martyr D zabrang ट्रफिया बिराद मुंदांखा जाबाय आरो बयबो नायनो थाङो जों गामिनिथ' माने जायफ्रा इन्ट्रेस्टेड सेंग्राफोर होन बोराय होन माने थांजोबबाय गामिया लांदां मथा-मथि दखानाव सासेबो हौवाफोर गैया आयौ सोरबाफोर गामियाव दाखाथि खालामोब्ला बेखौ होसोनो रावबो हौवाफोर गैया हिनजावफोर गोजा मथा-मथि बासायग्रां गैया दा जोंबोथ' ओंखारबाय नै दा जायगाया बेबायदि मुंदांखा आरो मोजां बयबो माने गोसो जासै आरो दा नायनो बिराद एक्साइटेड जासै आरो टीमाबो बिराद फाटाफाटि टीमनो मोननैबो दिनैहाय जायगाया थांग्रोनि थांब्लासो नुहैसिगोन माबायदि फाटाफाटि माबायदि हिट दिनैनि खेलाया होमब्ला जोंनि सर्टकाट लामा मोनफैबाय जोङो दैलामबारिजों बारनाय बिटिनि टु देवस्रि रड आं दाखालि दिन्थिनाया ओमफ्राय जों बारनायसै दा नै बिमादैखौ नैबे हेंगिं ब्रिज टाइपखौहाय नैबेखौहाय नै औ समायना रमायना जोंनि बे हेंगिं ब्रिज होमब्ला सौफैबाय जों गारियानो गारि बुंफबजोब्बाय नै मिथिया दिनै खय हाजार जन मानसि जमा जागोन बेयाव मिथिया थाबायगासिनो माथो हिर' नुयो नोंखौलाय गैया दाबो रावबो गोसोआव माथो होनब्लाबो बेस्रा गैलेलै कमेन्ट खालामहरदोलै सोरबाफोर ओमफ्राय बैबा सिंगेल नंगौ नाङा सिंगेल नुलायथियो होननायालाय दंबायदिबो नुयो बेनिखौ बेनो दिनै मोसाफैबावदों नंगौ र' नायनि नुयोना नुवा मोसानायखौ बेयाव बिराद जामबो जालाबायसै नै पार्किं गारि दोननाय मानाय नै बा बिराद बिजि बाब अल फुटबल फेन्स नै ओमफ्राय ओरै नैबाव जाहैबाय गेट ओमफ्राय नैबावनो टिकेट लानांगौ लानांगौ रा टिकेटखौ मोना नै फैसा लानानै दं ओरैबायदि भिरखाने बापरे बाप टिकेट 100 ओमफ्राय 50 मोनबाय रे टिकेट मोनबाय जों 50 थाखानिखौ लाबाय जों माने जों भिआइपि नङा फैनाया लेटबो जाबाय दा सियारा फुल जानानै दंयो औ जों माने भिआइपि मानसि नङा नालाय जोङो ओरै जेनेरेल जों जाहैबाय जेनेरेल टिकेटआ गांबेसे बायदि जादों साथामनि गांथामलै बुंजोब्बाय नै साबेसे बायदि मानसिनि दं 200-250 बिदिल' दे 400-500 नै नायदो सिङाव जायगा मोननाय मोना मारा ना बुंजोब्बाय एबार हाबनायसै भिआइपि एन्ट्रि साइडजों माने चेयारनि साइड ओरैजों नै गेटना आंनि हरै हाबदोंमोन नै ओमफ्राय बेखौसो ओरै ओंखारफिनबाय आं अब्ला हाबफैबाय भिआइपि एरिया बेनिफ्राय ओरै चेयारफोराबो बुंजोब्बाय प्लेयारफोराबो दा रेडि फोथारावहाय नै माने वार्म आपआव दङ राजकुमार नार्जारि बिथां खाइलाबारि हान्टार एफसि प्लेयार हिट गोजा माथो मानसिफ्राबो हेन्साम माथो हानाय नङालै इसोरजों आंनिथ' सापर्टना बिसोरनो सापर्टना नोंसोरनो आंनिया भाइ नोंसोरनो सापर्ट आरो मुस्लिमा बन्ति हेन्साम गोजा हनै आरो माथो बाहेरानि प्लेयारफोरबो दङलै नै गोसोमनो बेनिथ' नै खानाया नायदो नै लाद्रा फिद्रालाय बा
डेन्जार खोमा इसोरो नायनायसै जायखिया माबायदि गेलेयो बिसोरो ओमफ्राय नै मेनेजारा जोङो जिसुया सारा येस खैलाबारि हान्टार क्लाब हान्टार आं खावलायदों येस प्लेयारफोरा जाहाथे नोजोर होनानै गेलेयो जाय रेफारिनि जाहाथे बिथांमोनखौ साबायखर होदों खारन नायग्रा थायोबासो नायग्राफोरनि थुलुंगा मोनबासो गेलेग्राफोरा बोलो मोनो गेलेनो साहस मोनो अके दा प्लेयार्स एन्ट्रि टु द ग्राउन्ड नै माने बावैसोनि उनावनो खेलाया जागायसिगोन दा बेनि सिगां बायदि बायदि माने बेखेवनाय हाबाफारि गुसुं थाबावनो हागौ आरो नायलांदिनि जायखिया जा लोगोफोर किक अफ खालामबाय जों बयबो आखाइ खबनि हामबायसै सार खावलायजानाय बायदि किक अफखौ बे समाव जोंनि गेजेराव नुजाफैनाय हांख्रायनानै लाबोजानाय मानगोनां गाहाय आलासि राजु दा गोसो होनानै नायबाय नै बयबो दा आंबो गोसो होनानै नायनोसै ओमफ्राय हानायखिनि एसे खेबनानै दिन्थिनो नाजानायसै गेमखौबो नोंथांमोना गोलावद्राय हानाय नङा दे लोगोफोर जिरायना VIP टिकेट लानानै खेला नायनाय साहा आरो खोलाहाथिं सोरबा सोरबा सियारखौ जाबनानै जिरायदों होननानै भलन्टियार बिथांमोना फोरमायफैदों अन्नानै दानिया आं नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव फट' एबा सावगारि नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों नोंथांमोना नायदो बिथांमोन दैदेनगिरिफोरखौ नोंथांमोनाथ' सिनायखायो दा मोननै बर'नि पार्टिनि दैदेनगिरिफोरा ज' बेबायदि जिरायलायदों नोंथांमोना मा सानदों नोंथांमोना कमेन्ट खालामदो आंबो नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेबायदि समखौ लाबोनानै होफैनायनि थाखाय अन्थाइबारि माया क्लाबनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर एन्ड अर्गानाइजिं टीम वाव जोबोद गोजोननाय मोनदों बेबायदिनो खौसे जामारोब्ला जोंनि राजनिति हान्जा मोननैबो बेसेबां गोजोनथाव माखैनो बर'नि आरो बिसिनि खेलाया जाबाय हाफ टाइम दा गरनै सोबाय हान्टार FC खौ दा मुंदांखा बर'नि देंखोगिरि फुंबिलि बसुमतारी ट्रेन्डिं सिंगारनि मेथाइ खोनासंदो
बेनिफ्राय जोबनायाव लोगोफोर आंनि सापर्ट टीमा जेनबाय खायलाबारि हान्टार एफसि ओमफ्राय मोनसे बै AMRLM ना बोरैबा होननाय टीमा देरहाबाय आरो 3-1 आवहाय आरो दा प्राइज डिस्ट्रिबिउसन जाबाय ने लास्टआव थेंक इउ